लोगोफोर नै आंनि दखान मोखाङावहाय बे सासे मादैया गय आरि जि फानो आरोना। आरो आयं सासेया नै आनारस आरि नारेंखल आरि फानो। हदाय बुधबार आरो हनिबार बिसोरनियाव मोनबाय थागोन दै लोगोफोर, नोंसोर नांगौबा फैबानो जाबाय। आरो बिदिनो खाथि खाथिबो नै फानो, मेरला फानो, खिन्थु आयं आरो मादैनियावहा फ्रेस गय आरो आनारस आरो नारेंखलखौ मोनबाय थाखायो। ओमफ्राय बेयावहाय नै आपेल आंगुर एकदम नासपति आरि दंजोबो आरोना लोगोफोर, गासिबो थाइजौ आरि मोनजोबो आंनि दखाननि मोखांनो मोखां। थिग बिदिनो आरो आब'नियावबो दिनैनि दिनावहाय जि दख'ना सफैदों, दख'ना भेराइटिस माने आखाइजों दानायनिया आरोना, बे मोजां मोजां सफैदों। बेखौनो आङो एसे खोन्थिबाय नोंथांमोननो। नोंथांमोनाबो सोरनोबा नांगौबा थाब थाब लांफैदो गाबोन सबनिहानि गेजेरावनो, होमबानिया मोननो हागोन मोजां मोजांखौ। नै जि कास्ट'मारा पसन्द जानानै लाखालायबावबायसो, जि मोजां मोजां सफैखादोंना। बेनिखायनो जिं आगर आरो गेजेर आगर बेफोरबायदि। आरो दसे उनावनो जोङो आब'नि दखानाव मा खामखुमादों नै नायलाय। साहा बानायदों नै जोंहा बिब'आ। लोगोफोर जि खना नायाव ओमफ्राय बाव दखानाव साहा बानायना लोंदों। रिकनि आन्दोआवहाय आरोना लोगोफोर, नोंसोरबो सोरबा फैयोबा लोंफै बेयाव साहा। साहा दखानाव साहा बायनानै लोंबाथाय उदैया बोरैबा जाजोबो, ओंखायनो न'नि गाइखेर लाबोनानै साहा बानायनानै लोङो। बेदर एवजालायना जाबावसो, खिन्थुबा नै बिथिंहा बाहेरायाव लाङो आरो। बेदर एवबा। बेदर एवबा। दख'ना गोदान गोदान सफैदों लोगोफोर, जा मोजां मोजां। सोर सोर लानो फैबानो जाबाय लोगोफोर, सनाफोर मास्रेसनि लानो ना माथानि लानो ना माखौ लानो।